खुलुमबाय। गिबियावनो आंनि अनजालि सोरगियारि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव दोंसे गोदान खन्थाइ लानानै फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना खोनासंगोन आरो गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होगोन होननानै। फैदो बिदिब्ला खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंनायनि। खन्थाइनि मुं नों खाफालखौ लाना दुसियो नामा। जोनोमनिफ्रायनो गावनि खाफालखौ लाना दुसिबोगासिनो दं। जाय थांखिखौ मावफुंनो एसेबो आगान सुरबोआखैमोन, नाथाय दिनै जिउखौ लाना गोबां हांमा सुरनांदों। गावनि मोजोमसे खुसि नागिरना मोनैयाव गावनि खाफालखौसो दुसिगासिनो दं। जाय सिगां आगानसेबो आथिं हराखैमोन, अब्ला नों माखौ दुसिनो। खाफालखौ दुसिनायनि सिगां नों गावखौ दुसि, जाय सिगां नों समनि हाबाखौ मावनो रोङाखै आरो नाजायाखैमोन, अब्ला नोंनि गोजोना बहा थागोन। बयनिबो खाफाला एखे, बेखौ गाव गावसो दाना लानांगौ। खन्थाइया एसेनोसै।